लोगोफोर खाफाल हावरिया करिश्मा ब्रह्मनि बिदाय नोंथांमोना बिथांनि जि मार्कशीट बेखौ नुयोबा नोंथांमोना सेकेन्ड पजिशनाव नुगोन करिश्मा ब्रह्म बिथाङा गुरुदेव कालीचरण एकाडेमि दतमायाव फरायनाय सासे फरायसामोन आरो ब्रिलियन्ट स्टुडेन्ट होननांगोन बिथांनि जि मार्क बेथ' जोबोर हाई गासैयावबो स' सासे बेबायदि ब्रिलियन्ट स्टुडेन्टखौ दिनै जोंनि बर' समाजा बर' हारिया खोमानानै लाबाय आरो बिथांनि बिमानि गाबनायखौ नुनानै सोरबा जानो मोदैखौ हमथानो हागोन दिनै नुनो मोन्दों सानफ्रोमबो जोंनि बेबायदि बर' गुन गोनां फरायसा बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ जोबगासिनो थादों बरबाद जागासिनो थादों जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो हे बर' सेंग्रा सिख्लाफोर फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो अरायबो हुसियार था जेन करिश्मा ब्रह्म बिथांनि जाथाया जेन नोंथांनि न'खरावबो जाया नोंनियावबो जेन जाया बेनि थाखाय अरायबो हुसियार दिनै बिथांनि न'खरा जाबायदि थासारि दुखुनांथाव थासारि जादों बे थारैनो जोबोर बिखा खामथाव दुखुनांथाव जों मा बुंनो हानो जास्ट जों बुंनो हागोन इसोरनाव आरज गाबनो हागोन जेन बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों आरो बिथांबादि सासे आरोबाव जोंनि गेजेराव उजिफिननो हाथों बिथांनो जेन फिन बुहुमाव सासे गोरों गोरासिन फरायसा जानानै जेन आरोबाव जोनोम जाफैफिननो हायो बेखौल'सो जों आरज गाबनो हागोन बिनि अनगायै राहा गैया आरो पस्टमर्टेमनि जि रिपर्ट बेखौ आं मिथिनाय जायाखै सोरबाफोर नोंथांमोना जुदि पस्टमर्टेमनि रिपर्टनि सोमोन्दै मिथिगौबा प्लिज कमेन्ट्सआव लिर अब्ला आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै खिन्थानो नाजागोन बिथाङा मा जाहोननि थाखाय थैमारदो ओरैनोथ' बिथांखौ फासि होनानै थैना थानाय अबस्थायाव नुनो मोननाय जादोंमोन पुलिसा बोखांनाय जादोंमोन नाथाय गुबैयाव माबायदि बिथाङा थैदों बेखौ दाबो मिथिनाय जायाखै जुदि नोंथांमोना मिथिगौबा प्लिज कमेन्ट्सआव लिर आरो बांद्राय मा बुंबावनो करिश्मा ब्रह्म सासे ब्रिलियन्ट स्टुडेन्ट खाफाल हावरिया बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थायो बेखौनो आं आरज गाबबाय बिनि बादै माथो होनबावनो हानो जों